Ase dङ. Dङ. Jacket. Halo, ओंखाम जाखांनानै गय जादों नै हेलो फैदोलाय जोंहा दसे सावरायलायनोसैलाय एसे टाइम पास उन्दुनो ओंखारगानायनि बिग्राय रायलायथ'ला आं मानो रायलायथ'आ माबार रायलाय नङाबा जों गामिनि हिनजावखौ हरनाय नङाबो नेहाखौ रावबो गैथ्रा माथो बारा अ मामफेजों नांलायदों मामफेजों नांलायनाया ओमफ्राय आंहासो दाय जाबाय बेजों नांलायबाय ओमफ्राय आंजों रायलायला बेजोंलाय आहालाय मा लोब्बा रायलायब्रा नाबा मामफेखौ हरजानाय नङाबो जों गामिनिसो हाथायाव थाबथालायबाय नै फाथैया जि गय जाखाबाय आं Bodo cinematic shots. Good night. Same to you. Cinematic shots. बिग्राय हराबा न'खौनो जोखारगोन मानिया हरखाया नोंनो निजोम पि चेनेल मा खबर मोजां थिगानो नोंहालाय मा खबर निजोम आंहाथ' दायो थिगानो दंथ'यो इसोरनि अननायाव थिगानो दङ ओंखाम जाखांबायना लोगोफोर आगैमोन आदामोन मा ओंख्रि जाखो ओंख्रिया दालि ओमफ्राय बयलार एवनाय दुन्दियाजों होफबलायनाय बयलार एवदों आङो दिनै ओमफ्राय जाबायबो थिगसे ओमफ्राय गयबो जाबाय आरो प्रबिन बर' स्टेटास हाय आब' हेलौ आगै मा खबर थेंक इउ लाइभआव दसे नुजाफैनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय लाइक खालाम अननानै लाइक खालामना होदो बयबो जाय अनलाइन दङ लाइक खालामदोबा आं बर' दिदि जायाखै दाबो जाथ'आ नोंस्रा जोंहा जाखांबाय दहायनो उन्दुनोसैसो नै निजोम बि चेनेल जोबोर मोजां दे मोजांखा नोंहालाय मा खबर निजोम मा खबर खिथाहरदो कमेन्टफोर थाब हरलायलायदो नङाबा उन्दुनो ओंखारोहाय थाब हराबा प्रबिन बर' स्टेटास खालामखाबाय आं आब' दे थेंक इउ बयबो खालाम जाय अनलाइन दङ निजोम मोजां दे मोजांसो जानांगौ बिनय टुके मजा लाइफ थेंक इउ स' माच प्रबिन बर' स्टेटास आंहा दिनैसो फैबायलै आब' दे जेबो नङा होनबाबोथ' नों दिनै फैदोंना गुबुन दिनाव सोलाबाखैबाबो बेनो जथेस्थ' आंनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना बारा माबा गैया माथो बारा अनलाइन गैया मानसिफ्रा बेस्थ' गोजादां ने रुनजु बसुमतारी दासो आंहाबो फ्रेन्ड अ दे थिगानो जादों दे आंबो दा बावैसो लाइभ फैखादों लोगो
मा खबर रन्जु? ओंखाम जाबाय नामा? आरो मा ओंख्रि जाखो? प्रबिन बर' स्टेटास भिडिअ'बो होनो हायाखै आं मानोबा एसे बेस्थ'मोन नामा आगैया? बिदिनो जायोहाय मालाबा बिजि जायो भिडिअ'फोरखौनो होनो हाया आरो मा भिडिअ लाबोनोबो जायो ओमफ्राय मा होनो कन्टेन्टबो मोना नालाय ने सानफ्रामबो मा भिडिअ लाबोबाय थानो सानलाय लाङो ओंखायनो बारा थाब थाब लाबोआ आंबो। ओंखाम जाबाय नामा आब'? औ दासो जाखांदों जोंहा नै दासो ओंखाम जाखांनानै गय आरि जाखांजोब्बाय ओमफ्राय लाइभ फैनो होननानै दसे फैनाय जाबाय आरो। रन्जु बसुमतारी दासो ओंखाम जाखांना उन्दुबाय बेनिखायनो दासो मबाइल नायदों फ्रेन्ड। दे थिगानो जादों दे फैनाया लोगो थेंक इउ दै। राजा खाख्लारि क्रिस्टियान हेल' आब' हाय आगै मा खबर? प्रबिन बर' स्टेटास मोजां जाखोब्रा आब'? माजों जाखोब्रा आब'? माबासो दालि ओमफ्राय दाउ बयलार एवनाय दुन्दिया होफबलायनाय ओमफ्राय बानलु बाथोन ओमफ्राय फान्थाव फ्राय ओमफ्राय गैला। नोंस्रालाय मा ओंख्रि? ओइ हलाय गया दंबावोबा आजा ना बैयाव दंमोनहाय हरलाय आंनो बैथिंजाय ओइ ओरै देखारलाय मादि बेखौ आं नायाखै। हेलौ लोगोफोर फैद' रायज्लायनोसैलाय दसे बुरजा बुरजा कमेन्ट हर थाब थाब रायज्लायनोसै। रुनजु लाइक होबाय आं जोंहा ओंख्रिया अमा बेदरजों लाइसो। दे मोजां दे लाइक होबाय थेंक इउ दै थेंक इउ ओमफ्राय ओंख्रियाबो जि गोथाव माथो नोंसिना लाइजों अमाजों गोथावसो जायो जानो। उदालगुरिफोरनिखौ आंनि फैनायाव गया हाथायाव हाबना थाबायहाय बिराद दिगदार हा थांगोन दलर थानांगौ उन्दुग्रोदो सना अबेयाव प्रबिन बर' स्टेटास जोंहा जेबो गैयालै नासो नायानो गोथावसि माथो। दे जाय उदालगुरिनि आंनो कमेन्ट हरलाय सोरबा उदालगुरिनि दं नामा बेयाव? सोर बहानि खिन्थाहरलायलायदो मोनथिनो लुबैयोना। आं बर' दिदि लोगो जालायदो गासैबो सापर्ट खालामलायदो। औ लोगो जालायनांगौ बयबो सापर्टबो खालामलायनांगौ गावजों गाव आरो साबसक्राइब गैलायलायियाबो साबसक्राइब लालायनांगौ ने लोगोफोर आगैमोन आदामोन। प्रबिन बर' आं कार्बि आंलं लांहिनि गोजाननिथार माथो नोंहा सोरबाफोर उदालगुरिनि दं नामा ओमफ्राय बेयाव? आंहाथ' उदालगुरिनिसो नालाय ओंखायनो मिथिजानो लुबैथारदों आरो। धेकियाजुलिनि राजा खाख्लारिया दे एसे गोजाननि गोजासो माथो होनबालाय जोंनि जायगानि गैया। आं माजबाटनि माजबाटनि ने ओमफ्राय रन्जु नों बहानि मोनलाय रन्जु नोङो माबानि होनदोंमोन नामा भकतपारानि ने गोसोआव दं आङो ना रन्जुखौ आङो भकतपारानि बायदि मोनदों। बारा अनलाइन गैथ्रा माथो मानसिफ्रा बिराद बिजियै दंदां। ओंखामफोर जाला जोब्बायदां बाराबा उन्दुला जोब्बाय नामा दानो। रायलायनायानो रस गैथ्राहाय आंना डाइरेक्ट सिदा सिदिथार मा होनो बियो दिलिप्स ब्लग्स कमेन्ट हरना दोन। अबाव नोंनि माबायाव नामा नोंनि भिडिअफ्राव हरनांगोन नामा दिलिप दे नायबा आं कमेन्टफोर हरना दोनगोन। SBF आब' मा आगै
मा खबर आं बर' दिदि राजा ब्र लोगो जादो लोगो जादो माने जेनेबा मा साबस्क्राइब खालामनांगौ ना दिलिप्स ब्लग्स उन्दुनोसो ओंखारबाय माथो गावस्रा कमेन्टफोरबो थाब थाब हरथाराखै राजा खाख्लारि आंनिखौबो एसे सापर्ट खालामदो आब' जागोन दे जागोन सापर्ट खालामगोन आङो ओमफ्राय लोगोफोर आगैमोन नैबे राजा खाख्लारिखौबो सापर्ट होलायलायदो बिनि चेनेलाव थांनानैहाय रदै आं दानो नायनो राजा नोंनि माबाखौ भिडिअफोरखौ बाराबा साबस्क्राइब दंखायो दा आं नायनि र' हेल' नै आंहा नै राजा खाख्लारि ना माथो माबा भिडिअ सोनाय गैया आं नायदोंमोन राजा नोंनिखौ आं भिडिअखौ नुवाखै माथो बिआर अफिसियेल हाय आब' हेल' आगै हेल' एस जोहोलाव आंखौलाय रावबो सापर्ट खालामना होला नामा खालामगोन आगै खालामगोन आगै होनलाबायबाय आं आंनिफ्राय उन्दैसिन जाखागोन नोङो एस जोहोलावनिखौबो सापर्ट खालामलायदो लोगोफोर नै एस जोहोलावाबो सापर्ट नांगौ जादों युब्राज सियां सिया मा बेलाय थेंक इउ लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय राजा खाख्लारि क्रिएसन नैबे चेनेलखौसो आब' राजा खाख्लारि कार्टुन अके होमबालाय आं नायगोन दाहाय हो दा उनाव नायगोन आङो नों आंनि भिडिअफ्राव नायनानै कमेन्ट हरना दोन ओमफ्राय आं नामखौ बावनो हायै बायदि साफा नुदों होनदां लिया दैमारि प्लिज आब' आंनिखौबो सापर्ट खालामदो लिया दैमारि आंनिया नोंनि चेनेलखौ आं साबस्क्राइब खालामखाबाय सिगाङावनो ओमफ्राय सापर्ट दंखायो आंनिया शेयार खालामना होबा माबाखौ लिंकखौ आं खालामना होयो भिडिअखौ लायनानै दहायनो माबा बायदि नङा बेलेगसो चेनेलनि नामा बेखौनो शेयार खालामना होयो डाइरेक्ट राजा खाख्लारि कार्टुननो बिनिखौ सापर्ट नांगौ जादों आरो दा शेयार खालामगोन हा प्रबिन बर' स्टेटास आंनिखौ मानो नायाखै आब' आं नायगासिनो आगै नोंनिखौबो नुगासिनो माथो आङो दानसोरां बसुमतारी मा खालामदों ओंखाम जाबाय नामा आब' आं लेखासो नायदोंमोन दासो फैबाय आब' दे जेबो नङा लेखा नायगिरबानो जाबाय थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय जिमियन इस्लारि प्लिज सापर्ट खालामना प्लिज अके खालामगोन दे दा खालामगोन बेयाव थुनानै बिनिखौ सापर्ट खालामनानै होनोबा बबाव थायो बबाव लाङामोन नोंलाय नैबेयाव थुनांगौब्रा गटु चेनेलाव देलाय लिया दैमारि थेंक इउ आब' गुड नाइट वेलकाम आगै गुड नाइट दानसोरां बसुमतारी सोर दं नोंसोर आब' बोराय नामा माबा आंनि फिसाला दं ओमफ्राय सासेया दं जोंना मिस्टारा पाटापाटिस ब्लग्स हाय फ्रेन्ड हेलो फ्रेन्ड मा डेन्जार नामब्रा बेलाय मा पाटापाटिस ब्लग लायबावसो मालाय लाइभआ थाबथादों आब'
लाइभआ थाबथादों ने ओमफ्राय आंनिया नेटआ एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय ओमफ्राय दा थाबथा गाबाय नामा थाबथा गाबायना नेटनि थाखायनो बिराद दिगदार जोंनियाव बारा मालाबा सम मोनसे हारसिंनो थांलाबायो नेटआ दसेनो फैयो दसेनो थाङो फाटाफाटिस ब्लग्स की खबर ब्रा गर कट तुमार उदालगुरियावसो जोंना न'आ जिमियन इस्लारि लाइक कलम्ब्ला मा बिलाय कलम्बिया लाइक खालामबाय नामा राजा खाख्लारि औ जाबाय दे जाबायबा जाबायसै दानसोरां बसुमतारी अबेनि नों आब' सना थाबथा गाबाय आं उदालगुरिनि आगै नों बहानि दानसोरां मंजुलि ब्रह्म हेल' फ्रेन्ड हाय लोगो मा खबर थेंक इउ गासिबोनि थाखाय थेंक इउ लाइभआव नुजाफैनायनि थाखाय आंजों दसे रायज्लायफैनायनि थाखाय थेंक इउ बयखौबो फाटाफाटिस ब्लग्स आपुनि आसामिस भाषा नाजाने नेकी ओ जाने दानसोरां बसुमतारी क'क्राझार आब' बा क'क्राझारनिसो मिथिसार सरगियारि आंनि कमेन्टआ थांगोना थाङाखै नै मिथिसार फैदों नोंनि कमेन्टआ ओमफ्राय आंबो नुखाबाय माने कमेन्टफ्रा नेट प्रब्लेम जाबासो नुहैयो मा होनो नुहैयाहाय नोंना नेट गैयाबा कमेन्टफोरा फैनाय नङा आरो बिदि लै आब' क'क्राझार मा जायगानि गामिनि नामा मा गामि नोंसिना क'क्राझारा क'क्राझार गेन्द्रा बिल होननायावसो थांदों जोङो खनसे ओमफ्राय मा होनो बागानसालियाव थांबाय ओमफ्राय गेन्द्रा बिल होननायाव थांबाय गासिबो ओंखाम जाखांजोब्बाय ना भिडिअफोरखौ फुरा नायना हो लोगोफोर आगैमोन लोगोफोर मानोना आंहा वाट्स टाइमनिल' गोनांथि जागासिनो दं दायो क'क्राझार सरायखला आङो खोनाफेराखैमोन आरो बे गामिखौ गोजान जायो नामा माबानि टाउननि गोजान जायो नामा गामिया आब' नोंना गामिया उदालगुरिनिफ्राय बेसे गोजान जायो खै किल'मिटारसो जायोमोनथाय जोंना 5 किल'मिटार औ बारा गोजान नङा 5 किल'मिटारल' जायो केडिएम आगैया फैलायबाय दिनै हाय आब' हेल' आगै मा खबर केडिएम केमेन दा नोङो केमेन प्रबिन बर' आंनि कमेन्टआ थाङाखैमोन नामा फैदों नै फैदों नोंनि कमेन्टबो फैदों डिजे बर' फेमिलि
दानसोरां बसुमतारी बावखुंग्रि खाथिनि बावखुंग्रि खाथिलायबावसो मालाय खोनायोल'हाय बावखुंग्रिखौ ओमफ्राय नुहैफेरनाय जायाखै KDM औ आब' मोजां नोंहालाय आंहाबो थिगानो दङ आगै मोजाङानो ओंखाम जाबाय KDM DJ बर' फेमिलि बहानि नों फ्रेन्ड आं उदालगुरिनि लोगो नोंहालाय बहानि बर' भइस मिउजिक हेल' आब' आंबो दासो फैदों दे आब' मा खबराथ' थिगानो ओमफ्राय मोजाङानो आरो नोंहालाय मा खबर मा खालामदोंमोन आगैया दासो नुसनदों ने आं ओंखारथ'नोसै दे आब' आंहा कार्टुन भिडिअ एडिटिं खालामनो दंबावो दे आगै दे आं नायगोन दै मोजां इदिट खालामबाय था मोजां मोजां भिडिअ सोबाय था नाजाबाय था बिदिनो KDM क्रिसन्स जाथ'वाखै आब' मा ओंख्रिमोन बेबा नोंस्राबा सुमित ब्लग लाइक डान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय बयबो लाइक होलायलायदो ओंखाम जाबाय नामा सुमित गोजांहांबायहाय ने दाना लोगोफोर दसेनो दाना थाब गोजांनाय मोनथारदों एबारावहाय मोजां दे आब' दे थिगानो जानांगौ बिदिनो मोजां जानांगौ उन्दुनो ओंखारनाय मोनबायहाय उन्दुनांसिगोन आब'लै आंनि साबसक्राइबफोरा मानो खमायजोबखोथाय खमायोलै बिदिनो बयनाबो खमायखायो ओमफ्राय साबसक्राइब बिलायलायबा माबा मा होनो गावजों गाव साबसक्राइब टु साबसक्राइब लालायलायबाथाय माबायो खमायो बिदिनो नों सोरनियावबा कमेन्ट हरबा आंनो साबसक्राइब खालाम आं नोंनिखौ साबसक्राइब खालामबाय नोंबो आंनिखौ साबसक्राइब खालाम होनबा ओमफ्राय साबसक्राइब लिरनाय नुबानो इउटुबा खमायना होखायोनो आरो मिथिनाय बायदियावबा ओंखायनो जेनेबा नोङो मा होनो मालायनि इउटुब भिडिअ'आव थांनानै आंखौ सापर्ट खालाम बेफोरबायदि बुंनांगौ आरो ओमफ्राय साबसक्राइब लिरलायलायनानै बेबायदि बिलायलायबाथाय खमायलांफिनजोबखायो आरो सोरनाबा फेक एकाउन्ट खुलिनाय थायोना बे फेक एकाउन्ट खुलिनायजों साबसक्राइब खालामबा खमायलाङो आरो हारसिंनो आंबा दासो हमनो हाजोबबाय आंनाबो अनेक खमायदों सिगाङाव बर' भइस मिउजिक आब'आ बहा दं आं न'आवनो दङ दायो हरावलाय बहा थानो न'आव गैयाबालाय दानसोरां होमबा जोंनाव फैना गाखोफैदो दे थांगोन दे उनावहाय बावखुंग्रि हाजोखौ गाखोहैनांगौ ने जोंहा सानैजों दे कमेन्ट फरायखादों माथो आङो दानसोरां बेसेबां जाखोमोन सुमित नोंना माबाया मा होनो साबसक्राइबारफोरा कबिता दैमारि हाय आब' सना आंनि जिउ आंहा दासो दे आगै दे ओंखाम जाखांबाय बिजि मोनदां नोंहा ओंखायनो दासो नुसनफैदों जेबो नङा दे लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ कबिता आगै दे आब'
थाद' दे आं दुखु मोनबायलै बाय आब' गुड नाइट। मानो दुखु मोननांगौ जाखो दे नाजाबाय था साबस्क्राइब बारायगोन। सुमित ब्लगखौ बयबो सापर्ट खालामलायदो नै मा बेबो खालामगोन लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो नैबे सुमितनिखौ। कबिता दैमारि दासो संगासिनो आब'। मा ओंख्रि संदों? दानसोरां बसुमतारी आब' नाम्बार हरदो अनोबा। नाम्बारखौ दे हरगोन दे। आंनि फेसबुक पेज दङना बेयावहाय हरनानै दोनबानो जाबाय मेसेजफोर। सोदोमवारि फेसबुक पेज दं आंनाव। नामा सोदोमवारि आरो। हेलौ आब' हाय आगै दा बड' जनि हाय आगै मा खबर? केबि इटस हाय आब' हेलौ आगै मा खबर? कबिता दालि ना फाजा आब' सना दालि ओमफ्राय ना फाजा। दे आगै जाना हो आगै सना बुरजा बुरजा जाना होथार मथि जानायनि। आं नोंखौ बांसिन फुंबोनायसो नुदों कबिता गोथाव गोथाव जाथारोना नोङो। फेसबुकआव मा नेम? सोदोमवारि। सोदोमवारि सार्च खालामबानो नुगोन। भिडिअ डिसक्रिपसन होनाय दंखायोलै। भिडिअआवनो डिसक्रिपसन होननाय दंखायो माथो। बेयाव थुना होबानो जाबाय। एनकामिया एनकामिया आब' गुमैनि नामा मा नाम? गुमैनि नामा रबि औवारि। रबि औवारिसो। दानसोरां बसुमतारी जोंना दिनै ओंख्रिया अनला सेसा आब' आयौ अनलाजोंबो सेसाजोंबो जाजालायो। सेसा बेदर नामा होसोनानै मोनदों नामा? बिक्रम बसुमतारी मा ओंख्रि जाखो नानि? जोंना माबासोमोन दालि ओमफ्राय दाउ बयलार एवनाय ओमफ्राय फान्थाव फ्राइमोन। नोंहा जाबाय नामा आदा? उन्दुनोसो ओंखारबाय आं। थाब थाब उन्दुनो ओंखारो आं दाना मेगन मोदै सहायनो हाथारला एसेबो। दाखालिबो मा होनो कालि फुजायावहाय मेगन मोदै जाबाय थादों एसे। ओंखायनो थाब थाब उन्दुनो ओंखारबाय थादों। औ जाबाय। मा ओंख्रि जाखो बिक्रम आदा? दानसोरां बसुमतारी औ आब' आङो होसोना मोनदों। नों जागौमोन नामा? आं सेसा बेदर जाया आं मुगैनो ओंखारो बोरैबा मावजि बेदर बायदि मोनो आं। जाफेराखै ओमफ्राय सेसा बेदर जाया आरो। कबिता आब' आं एसे बेस्थ' दा एसे बेस्थ' दे गाज्रि दामोन आब' सना आंनि जिउ बिखा। दे दे आगै दे थांनो हागोन होनबाबो दसे फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै। रिजुमुनि दैमारि हाय आब' हेलौ आगै मा खबर? बिक्रम बसुमतारी अनलाजों मोसौसो ओमफ्राय ना बाथोन। अनलाजों मोसौ ए दे थिग जाना हो मोसौजों। मोसौ बेदरखौ माबायदि मोनजायोथाय गोखै एसे खैसिब मोनजायो नामा? मोसौ बेदरखौ खैसिब मोनजायै साइस बायदि मोनथारदों आङो।
कबिता दैमारि आं लाइक होखाबाय आब' सना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जाय जाय लाइक खालामदों थेंक इउ नोंसिना मा ओंख्रि आब' खोन्थाहरदो जोंना दालि ओमफ्राय माबासो बयलार फ्राय फान्थाव फ्राय थुलुंगा टेक गुड नाइट सिस गुड नाइट ब्र दानो उन्दुनोसै नामा थुलुंगा बिक्रम बसुमतारी जाफेराबा जानो हानाय नङा माबायदि मोनजायो जेनेबा एसे खैसिब गोरा जागोन ना बेदराथ' मोसौआ खिन्थु खोनाफेराखैमोन आरो आंबो अनला ओंख्रिजों जायो होननानै रिजुमानि दैमारि मोजां आब' दे मोजाङानो जानांगौ बिदिनो रिजुमनि नों बहानिमोनलाय जमनसिं बर' मेडाम राङागरायाव फुटबल पेन्डेल खालि फै 30 खालि आङो माने 30आव थाङामोन औ फाइनाला माला मोनलाय 30 खालिनो दा आं थांनो नागिरखादों थांनायालाय थांगोन आं थांगोन खाथियावलाय गामि खाथियाव जानायालाय थुलुंगा टेक उन्दुखाबाय बिसिनायावसो दं सिस अ जि थाब उन्दुथारो नामा नोंस्रा मा ओंख्रि जाखो थुलुंगा बिक्रम बसुमतारी बैनायालाय बैनाया दङ खाथियावनो माबागासिनो फिसाज्लाजों दंगासिनो दे गुड नाइट बिक्रम आदा दे गुड नाइट दे रिजुमनि दैमारि आं नलबारि डिस्ट्रिक्ट दामदामानि आब' दामदामानि ना मा होनो दे थेंक इउ हो खिन्थानायनि थाखाय आरडि बड' चेनेल गुड नाइट अननानै आंनि भिडिअ'खौबो नायहैदो नायगोन दे आंनि भिडिअ'फ्राव कमेन्ट हरनानै दोन होमबानो आं नायखायो बयनिखौबो ओमफ्राय कमेन्टआव नुनानै आङो माबाफोरखौबो भिडिअ'फोरखौ नायखायो आरो थुलुंगा गैयालै मिरामिस बिस्थिबार नालाय जोंनाबो बिस्थिबारबा जाया ओमफ्राय हराव जागुलायो आरो सानावल' मानियो ओमफ्राय हराव जायो बिस्थिबाराव जौमोनसिं बर' औ 30आवनो फैथार दे थांगोन सियरखा खाथियाव जानायालाय आरो सिंगार फैजोबखागोन ना जोंनि उदालगुरि राङागरायाव फुटबल फाइनाल जागोन ओमफ्राय बेयावहाय सिंगारफोरबो फैगोन गिराज ओमफ्राय आनियामोन फैगोन लोगोफोर जाय नायफैनो गोसो दं फैनो हागोन दानसोरां बसुमतारी उदालगुरि नों हिनजावखौ सोलायगोनलां उदालगुरिनि हिनजावखौसो लायगोनलां आब' हरना हरा मोनोबाथ' हरगोन दे मिलायनाय मोनबाथ' मोनो जेबो नङा कलेन्द्र बसुमतारी मा सिस्टार मा ओंख्रि जाखो ओंख्रिया माबा दालि ओमफ्राय माबासो दाउ फ्राय बावनो नागिरबाय थायो आरो दासो जाखांनानैनो दे जायफोरा गोदान साबसक्राइब खालामाखै अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो आरो लाइक खालामदो लोगोफोर आगैमोन आदामोन आब'मोन दा बड' जनि कबिता दैमारि लाइभ फैदो कबिता दैमारि लाइभ फैदोंमोन थांबाय बियो दहायो कमेन्ट हरनानै थांबाय कबिता दैमारिया नेरसोन हाय हेलौ नेरसोन मा खबर रिजुमनि दैमारि आब'नि रिलिजना मा हिन्दुसो जोंना नोंसिनालाय
बर' भइस मिउजिक आब' गुमैयालाय मा मावो? दाहोनासो गुमैया जेबो मावाहाय ओरैनोसो दंलाबायो दायो। दिया नार्जारि मा ओंख्रि जाखो आब'? दालि ओमफ्राय दाउ फ्राय। नोंस्रालाय मा ओंख्रि आगै? जाखांबाय नामा नोंस्राबो? दिया नार्जारि आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा खालामना लादो। दानसोरां बसुमतारि नागिरना दोनदो आब' हिनजावखौ सिंगोलसो आं। नों बेसेबां इयार्स जाखो आगै दानसोरां? जे बड' हाय आब' हेलौ आगै। रिजुमनि दैमारि जोंनाबो हिन्दुआनो। ए दे थिगानो। नमि ब्रह्म गोथावथार आब' ओंख्रिया बिराद गोथावखा जाब्रेलायदों आंबा। मा ओंख्रि नोंस्रा आगै? फुटबल नाया राङागरायाव माबायाव फाइनालाव नमि गुसु जाबायहाय बोथोरा गोजांहांबाय। गोदोना रुमायलायदों। जे बड' स्टेटास मा खबर आब' नोंना? थिगानो आगै खबराथ' इसोरनि अननायाव थिगानो दंथ'यो। नोंहालाय मा खबर? कालि फुजा जोबनानै सिरि सिरि मोनलायलायदोंहाय दाख्लै दावराव दावराव बम गावबाय थानायजों जाबजों गोगोम मोनलायलायदोंमोन। जेबो गैयै स्रिं स्र' मोनगुलायबाय। बर' भइस मिउजिक सुमित ब्र' हेलौ मा खबर? सुमित नै बर' भइसआ नोंखौ खबर लाहरदों नायदोंना नायाखै? दानसोरां बसुमतारि 19 इयार्स होमबालाय नोंनो गार्लफ्रेन्डखौ नोंनिख्रुइ उन्दैसिनसो नागिरनांगोन। उन्दैथार माथो दानसोरां आगैया होमबालाय दानो हाबा जाथ'नाङा खस्थ' मोनो। सुमित ब्लग्स मोजां ब्र नों सुमितआ बिराद दुखु जादोंनोलै लोगोफोर। साबसक्राइबारानो हारसिं खमायलांबाय थायोनो बेना ओंखायनो बिराद दुखु जादों सिबाय अन्थाव बाथावनो। साबसक्राइब खालामना होदो सुमितनिखौ जायफ्रा खालामाखै। रिजुमनि दैमारि गामियालाय माथो आब' नोंना? डिस्ट्रिक्ट उदालगुरि ओमफ्राय पिअ खाजियामाथि ओमफ्राय गामि माबाया बालाफारा होनो गामिखौ। जे बड' स्टेटास आंनाबो मोजांथ' आब' दे मोजांसो जानांगौ खबरफ्रा बिदिनो मोजाङैनो थाबाय था बिदिनो। दानसोरां 19 बोसोर 19 ओमफ्राय 20 जाथारसै नै माथो। दानिया सोर दङ? बड' सिनेमेटिक सर्टस हेलौ हाय मा खबर? कलेन्द्र बसुमतारि गुमैखौ आंनो देखायहर आब'। गुमैया नुजानो लाजियोहाय खर लेबलेबखाय। ओइ भिडिअफ्रावनो नुनाय दङ बेखौ भिडिअफ्राव नायलाय नोङो होमबानो नुगोन सिनायनोबो हागौदां नोङो। लिअ' एक्स मा खबर? मोजां थिगानो दङ। आनन्द बसुमतारि थेंक इउ लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय थेंक इउ आनन्द। बड' सिनेमेटिक सर्टस मोजां दे। स्टेला नार्जारि हेलौ मा खबर? हाय लोगो थिगानो दं खबरफ्रा बिदिनो नोंसोरजों दसे रायज्लायनोसै होननानै आङो फैलायदों आरो लाइभआव ओमफ्राय थेंक इउ हो फैनायनि थाखाय। मा खालामदों स्टेला नोङो दहाय?
साइज नुथारदों मादै थेंक इउ साइज नुथारदों आरोना मादै जाया नों आंखौ माबासो जागोन नोङो बिब'सो जागोन मामपेनिफ्राय लायोबा दाउ क्रिस्टियान मा ओंख्रि जाखो जोंना दाउ फ्राय ओमफ्राय दालि ओंख्रि नोंस्रालाय मा ओंख्रि रिजुमनि दैमारि दे आब' आं थांथ'नोसै एसे खामानि दं दे आगै दे थांनो हागोन जेबो नङा दसे फैनायनि थाखाय थेंक इउ हो दाउ क्रिस्टियान बाप मालाय 1K जाबायलै 1K बाबो खामानि गैया वाट्स टाइमानो जानो नागिरा दा साबस्क्राइब खालाम दाउ क्रिस्टियान अननानै खालामाखैबा जायफोरा गोदान फैदों साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामनानै होदो आरो कमेन्टफोर खालामना होदो पार्टि लागिब जागोन दे जागोन पार्टि होगोन दे देनां पेमेन्टफोर जायोबा नमि नायगोन आंबो थांगोन नोंजों दे ओंखा जमा थांगोन दै नमि जमा थांगोन आंहा नै ब्लगबो बानायनांगौ सुमित ब्लग नंगौ ना बर' भइस दे मोजां जानांगौ बिदिनो लिउ आंखौथ' सिनायखायो आब'आ दे नों सोर नों खिन्थालाय लकेलनिनो दां ने होमबा आं सिनायखायोबा जायगानिनो जागोन देब्रा नामखौ खिन्थाना होदो एसे मोनथिनो लुबैयोना आंबो सिनायखायो होनबाथाय सोर सानलाय लाङोना जेबो देलायाखैहाय आं मालाय बायदि लाइभ फैबाबो एकदम सिम्पोल फैस्रादों आमावनो हरावलाय मा देलायलाबायनोबा लाइभ फैबा मालाय देलायनांगौ नामा बे खोथा नामा ने न'आव जेरै दं एरैनो आङो लाइभआव फैबाय जेबो देलायस्रायाखै आंनो सिम्पोलस्रा फैखादों आलु बाथोनसो जोंना बा मालाय जि गोथाव सिथुम जाथारबाय नामा ओंखाम गुदुंजों आलु बाथोनजों हाय डार्लिं लाइभआवसो दाउ क्रिस्टियान आबै मा फिसौ आबौ भिडिअफोरखौ नायलायनांगौहाय लोगोफोर आगैमोन आदामोन वाट्स टाइमानो बिराद केस्रा ने लोगोफोर वाट्स टाइमानो जानो बिराद थान 1K जाबाबो आरो बेनि सायाव साबसक्राइबारा खमायलांबावोसो हारसिंनो सम नोंसिना खमायोना खमाया साबसक्राइबफोरा रावबो उदालगुरिनि गैथ्रा नामा बेयावलाय दे जायफोर अनलाइन दङ कमेन्टफोर हरदो रायलायलायनोसैलाय उन्दुनो ओंखारगानायनि थाब कमेन्टफोर हरदो बयबो स्टेला नार्जारि आंना खमायो सानफ्रोमबो बिदिनो खमायखायो बयनाबो आनसाबस्क्राइब खालामफिनाहाय खालामनायालाय ओमफ्राय इउटुबानो खमायहोयो आरो बिदिनो नों सोरनावबा साबस्क्राइब बियोना ओमफ्राय नोंबो बिनिखौ खालामसिगोन आरो बैबो बिनिखौ खालामसिगोन बिदिबाथाय इउटुबा खमायना होयोनो बिग्राय मुसाहारि बोरायखौ देखायब्रा दे नोंलाय नुखांखाबाय माथो बेखौनो नायो नामा मालाबा भिडिअफ्राव नायदो दानसोरां थेवबो रिलेसनशिप थानायनि आब' मालायफ्रा जराबो बेरायो आब' जेबो नङालै सिंगेलानो मोजां नों नङाबा बेलेगाव अबेबा थांबा रिलेसनशिप थाबा बादासो हरजाबाय थागोन नोङो फ्रि जायाथ' गोसोबायदि जाया गार्लफ्रेन्डफोर थाबा बयफ्रेन्डफोर थाबा ओंखायनो सिंगेलानो मोजां सबसे बेस्ट सिंगेल बायदि इन्टारेस्ट गैया मोजां गैया मालायखौ नुबानो लुबैयो नामा सोरबा
दिया नार्जारि फुल लाइभ नायबाय आब' आं थेंक इउ हाजासे बिराद गोजोननाय थाबाय फुल लाइभ नायबाय थानायनि थाखाय साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाबानो जाबाय सेंग्रा बिमाराक गुड इभिनिं फ्रेन्ड लाभ फ्रम नर्थ इस्ट मेघालया वेस्ट गार' हिल्स थेंक इउ गुड इभिनिं नर्थ इस्टनि लिअ खाजियामाथि बिदिब्ला सोर दे खिन्थालाय अननानै नामफोरखौ एसे खिथाना होलाय होमबालाय जायगानिथार माथो आगानसे हरबानो मोननाय देलाय खिथालाय नामखौ बर' बयस आब'आ जोंनि बगामाथियाव फैफेराबाय नामा आं थांफेराखै नाथाय थांनो सानगासिनो बगामाथियाथ' खोनाबाय थायो आरो बयबो थांनाय खोनायो ओमफ्राय आंहा थांफेरनो मोनाखै आरो दासिमबो सेकेन्ड इयार मोनबाबो गार्लफ्रेन्ड गैया आब' आं साइस गैयाना मानो साइस गैया जानो गावनि आन्थाथ' दंना गावहा सिख्लाफोरखौनो गियोदां रायलायादां रावजोंबो ओंखायनो मोनाखै सिंगेलानो मोजां आगै सिंगेलैनो थाबाय था बिदिनो एनजि अफिसियेल हेल' हाय एनजि दाउ क्रिस्टियान गुड मर्निं मादै गुड मर्निं आदै दा बड'जनि निउ साबसक्राइबार्स आरो कमेन्टआव हरनाङा आगै आदा आब'मोन बेलेग बर'नि कमेन्ट हर निउ साबसक्राइबार्स होनबानो खमायो साबसक्राइब जायो औ साबसक्राइब लिरनाय नुबानो खमायफिनो इउटुबा हमनो हायो ओंखायनो साबसक्राइब होननानै बिनाङा आरो आंनिखौ साबसक्राइब खालामदो आंबो नोंनिखौ साबसक्राइब खालामबाय बेफोरबायदि कमेन्ट हरा दालाय साबसक्राइब बिबा ओमफ्राय बिदिबाथाय आंबो खालामसै बेखौ साबसक्राइब ओमफ्राय नोंबो बिनिखौ साबसक्राइब खालाम होनबानो खमायफिनगोन आरो बेयो हारसिंनो ओंखायनो सापर्ट खालामनांगौ बेफोरबायदि बुंबानो जायो आरो होमबाना साबसक्राइबारफोरा खमाया एसएमबि वार्ड नंगौ होनदो माया नंगौ जेनेबा डिबि राइडार हाय आब' हेल' आगै हेल' डिबि राइडार साबसक्राइब खालामनानै लादो गोदानफोर फैदोंबा आंनियाव साबसक्राइब गैयैया बिलिफां बसुमतारी हेल' फ्रेन्ड हाय फ्रेन्ड दिया नार्जारि आं क'क्राझारनिसो आब' दे मोजाङानो दे दानसोरां थेंक इउ आब' सना वेलकाम आगै सना वेलकाम बर' भइस मिउजिक आं नंगौ नामा आब' नंगौ नामा आब' औ नंगौखौनो बुंखादों आङो लिउ कापिल सोर कपिल मोनलाय कापिल दे सिनायबाय दे बाबु कापिलबा डिबि राइडार आं गोदानसो आब' दे थेंक इउ साबसक्राइब खालामदो डिबि अननानै प्लिज डिबि आब' नों बहानि आङो उदालगुरिनि नोंलाय बहानि ओमफ्राय नोंना चेनेल खुलिनाया बेसे गोबाव जाखो डिबि राइडार आंबो दिनैसो गोदान नुदों नोंनिखौ आं दा साबसक्राइब खालामना लागोन र' सुमित थेंक इउ दा बड'जनि वेलकाम थुलुंगा उन्दुबाय सिस बाय गुड नाइट सि इउ नेक्स्ट गुड नाइट लोगो बेनजुइन ब्लग्स I love you too दाउ आंनिखौ खालाम अके आं खालामगोन दे आंनियाव कमेन्टफोर हरनानै दोन ओमफ्राय आं दा नायै खालामनानै दोनजोबगोन जायफोरा आंनि भिडिअखौ दासिमबो नायाखै कमेन्टफोर खालामनानै दोनजोबलाय ओमफ्राय आं दा खालामना दोनजोबगोन दाउ मादै मा आदै
Hello, good night, friends. Like, thank you. Good night. Like खालामलायदो, like होलायलायदो बयबो जाय like खालामाखै आरो जाय subscribe खालामाखै खालामना होदो. Benjion, I love you, love you, love you. दानसोरां बसुमतारी, thank you आब' बुजायनायनि थाखाय. Welcome आगै, welcome. नङाबा आं मोजां मोनलायनायनि लैथोआव गोलैबा दुखु खस्थ'सो बजबना लानांगौमोन. ओंखायनो गार्लफ्रेन्डफोरखौ बयफ्रेन्ड लाथ'यैयानो मोजां. नों फरायनायाव गोसो होबानो जाबाय. टाइम जाबा मोनखायो बयबो. नोंसोर दायो बैसोआनो जायाखैना, उन्दै बैसो. AB King, hi, hello. Benjuin Vlogs, बोरै जाखो? Thank you, Benjuin, thank you. बिलिफां बसुमतारी, आं नोंथांनि गोजाम फलोवार. अन्नानै आंनिखौबो सापर्ट खालाम फ्रेन्ड. अके, खालामगोन दे, खालामगोन. बिलिफां बसुमतारीनि चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर. डिबि राइडार, आब' आं राङापारानि. आब' आं सापर्ट खालामबाय आब' दे. थेंक इउ, थेंक इउ, थेंक इउ डिबि राइडार. बिराद गोजोननाय मोनबाय. सुमित ब्लग, like done all guys, thank you Sumit. Bodo boys, hi आब' आं ओंखाम जानोसै दे, जादो दे. थिक जाना हो, बुरजा जाना हो, मदा जानायनि, मथा जानायनि. आब' नोंस्रा सोर दं? जोंनिया साबा दं, बिहाव बिखुनजो दं, ओमफ्राय आंनि फिसाला सासे नायल' जाल' दङ. नायल' जाल' सासे फिसाला हौवा दङ आंहा, ओमफ्राय हौवा दङ. तात मावजिया माबा हर, गारहर. दानसोरां बसुमतारी, आब' नोंस्रा सोर दं? Piken Bodo Christian, I am from Itanagar. Very nice voice, so sweet. Thank you. Sumit blog, थोदो आब' bye. Good night. थोड़ा sad भी है, थोड़ा खुशी भी है. All friend night. दे thank. Good night दे आगे दे. सेट जानालै हेपियै थाबाय थानांगौ. बयनावबो थायोना सेटआथ' जेनेबा, ओमफ्राय बेफोरखौ बावथ'नांगौ आरोना, दुखुफोरखौ बावथ'नांगौ. बिलिफां बसुमतारी, many thanks for you बुंथिना होनायनि थाखाय फ्रेन्ड. दे वेलकाम. दानसोरां बसुमतारी, आब' रिसार्च सोना हरलाय अनोबा प्लिज. र' आं सोना हरगोन मालाबा. दाउ क्रिस्टियान, बिनद एन्टारटेनमेन्ट चेनेलाव दहायसो मिउजिक भिडिअ गोदान फैदों, थांना नायहैनो बुंना होलाय मादै. बिनद एन्टारटेनमेन्ट चेनेलाव दहायसो मिउजिक भिडिअ फैदोंनो, ओमफ्राय बिनि चेनेलाव थांनानै नायहैदो गाइस. नायना हैदो, सापर्ट खालामलायदो. OLD, ओइ बाजै मा खबरलै? बिराद मोजां खबरा दायो. आं बिराद हेपियै दङ दा, खबर मोजांखाय. नोंहालाय मा खबर OLD? गोदान ने? दे लाइक होदो आरो साबस्क्राइब खालामदो. OLD दुर्जदन ब्रह्म, मा ओंख्रि जायामोन? जोंना दालि ओमफ्राय दाउ बयलार एवनायजों जाब्रेफ्लांलायलायथारदों. जुवेल बसुमतारी, हाय स्वीटी, love you. हेलो जुवेल दादा.
Love you too. Thank you आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। बिलिफां बसुमतारी मा ओंख्रि जानायमोन? दालि ओमफ्राय बयलार फ्राय। दुर्जोधन ब्रह्म बा गोथावथार माथो बरिया। नोंस्रा मा ओंख्रि? कलेन्द्र बसुमतारी आब'नि क्वालिफिकेसना बेसेबां? खमथारहाय आंना, ओंखायनो खिन्थानो लाजियो आं। आं बेखौ खिन्थाथ'ला। गैथारा आंना क्वालिफिकेसनानो। बेखौ मिथिनो लुबैथ'नांला दे। दानसोरां बसुमतारी मालाबा नङा दिनैनो जोबसै। दे आं दा हरगोन। माबानाल' मा होनो दा लाइभनि उनावहाय। बिलिफां मासि गोथाव गोथाव जायो। ब्रयलार मासे मा होनो ब्रयलार बायदि फुंगोन बारा बेदर जानाङा। आङो फुंनो रोंखाया जाबाबो। सहस नङाथ' आं फुंगोना। आरो आंखौ फुंहोनोबो हाखाया। मोदोमानो ओरैबायदिखा फुंनो रोङा मानोबा। मानो फुङाथाय मिथिया। जानायालाय आं दैलिग बेदर आरि नाफोर गोथाव गोथाव जायो। होमबाबो फुंनो रोङा आरो आं। दुर्जोधन ब्रह्म जायालै दिनै जोंहा ओंखाम मोनजायानो। मा दिनै बिस्थिबारखाय ओंखाम मोनजाया नामा? बिस्थिबाराव ओंखाम जाया थारमाने नोंस्रा? बेबायदि माबा धर्म फालिदों ना मा जाखो? रैसुमै हाय आब' नोंसिना मा गामि? जोंना माबासो उदालगुरि खाजियामाथि होनो जोंनिखौ आगै। आगै रैसुमै गोदानबा साबसक्राइब खालामना होदो आगै सना। आं बर' दिदि लोगो जादोलै सापर्ट खालामदो। आं बर' दिदि दे जागोन दे। लोगो जागोन दे सापर्ट खालामगोन आङो दे हानाय। आं बयखौबो सापर्ट खालामखायो। SMB वार्ड आंनिखौ नायबावा कमेन्टखौ। नै नायदोंथ' नायदों। SMB नायदों दे। Pick and Bodo question. How many member of your family is? साबा दङ जोंना। फेमिलिफ्रा आंनि बिहाव बिखुनजो ओमफ्राय आंनि फिसाला ओमफ्राय जोंहानि हासबेन्ड आं साबा दङ। जुवेल बसुमतारी you are so beautiful. You thank you जुवेल thank you लाइभआव फैनायनि थाखाय। मा खबर जुवेल आदा? मोजां दंना? माथो दासान्दि लाइभ फैथ्राखै नोंलाय दाख्लै अबावबा थांनायनिफ्राय? जायफोरा गोदान लाइक खालाम। उन्दुनो ओंखारबायहाय। दुर्जोधन बड' सिनेमेटिक शट्स। दुर्जोधन ओंखाम जानो हाबावदों ना? दुर्जोधन ओंखाम जानो हाखो ना माखो? जुवेल बसुमतारी आइ एम गुड। दे थिगानो। ओंखाम जाबाय नामा आदा जुवेल? बा बिराद स्टेन्डार्ड रायलायनो रोङो ने आदा जुवेलाबा। सिमिथि मादेक हय आङाबा रेबाजक बाक्सा। थेंक इउ लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ। SMB डिस्कभारि नायनो मोजां मोनोबा आंनियाव थांना नायहैनो एसे खोन्थाना होदो बाजै।
नै SMB वर्ड जायफोरा डिस्कभारि नायनो मोजां मोनो बिथांनि SMB वर्डनि चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। नैबे SMB वर्डनि चेनेलाव डिडि राइडार आं बर' हाय राइडार खोमसि नुदों नामा? एसे नेट प्रब्लेम जाबाय थादोंहाय। आं लामायावसो भुटाननिफ्राय फैगासिनो लाभ इउ। भुटानाव थांनायमोन नामा जुवेल आदा? माला थांनायमोन? ब्लग बानायाखै नामा आदा? डिबि राइडार मा खोमसि जाखो आब'? स्रां नुफिनबाय दा एबाराव? हरनि सम नालाय बोरैबा थाबा बोरैबा खोमसि नुलाय लाङो। स्रां नुफिनबायना लोगोफोर? डिबि राइडारा बुंदों जे आंनिखौ खोमसि जाबाय होनदों। स्रां नुफिनदोंना नुफिनाखै खिन्थाहरलाय। SMB वर्ड थेंक इउ बाजै खोन्थाना होनायनि थाखाय। दे वेलकाम। जों सापर्ट होलायलायखायो, आंबो सापर्ट होलायलायखायो। SMB वर्डनि चेनेलखौ थांनानै नायहैबानो जाबाय लोगोफोर, आगैमोन आदामोन। जुवेल बसुमतारी वाव आइ एम कामिं फ्रम भुटान। दे मोजाङै फैबाय था हा। लाइक खालामना होलायदो लोगोफोर बड' सिनेमेटिक शर्ट्स। थेंक इउ सापर्ट होनायनि थाखाय हाजासे। बर' भइस मिउजिक ओइ आब' आं फैलायबाय दे। दे गोजोननाय थाबाय बर' भइस फैनायनि थाखाय। थेंक इउ बिदिनो फैबाय था आंनि लाइभआव। बिराद गोजोननाय मोनदों नोंसोरजों दसे सावरायनो मोननानै। बर' भइस ओंखाम जाखांबाय नामा? दे मा ओंख्रि जादों खिथाहरलाय लायजोबदो। बयबो खोनासंलायलायजोबनोसै मा ओंख्रि जाखो। उन्दुला जोब्बायदां सोरबा सोरबाथ'। पुर्न बड' ब्लग। हाय आब' सना मा खबर? मोजां आगै मोजां थिगानो। नोंहालाय मा खबर? पुर्न बोरै दं? पुनामसो होनफ्लांलायलांबाय खुगायाबो फाग्लिसोहाय। दानसोरां बसुमतारी मा थाबथाबाय थाखो? थाबथादों ने? नेट प्रब्लेमलै, नेट प्रब्लेमनि थाखाय थाबथालाय लाङो। नेटानो जाया। बे नेट प्रब्लेमबाथाय थाबथाबाय थागोन आरो बिदिनो। दा बड' जनि हेलौ लोगोफोर, आंनि चेनेल एन सापर्ट खालामदो। दा बड'नि चेनेलखौ सापर्ट खालामदो लोगोफोर बयबो। दा बड' जनि होनो पुर्न बड'। मोजां आंना खबरा आब'। दे थिगानो मोजांसो जानांगौ बिदिनो। मोजाङै थाबाय थाथों बयबो इसोरनि अननायाव। औ जेबो देलायाखैहाय लोगोफोर, एसे खामसाव खुमसावसो फैलाबायदों आं नोंसोरजों लाजिया फांजियानो।
बोरै जाखो दहाय जे खोमसि नुदोंमोन होनदोंमोन ओमफ्राय दा स्रां नुफिनदोंना नुफिनाखै डिबि राइडार आब' जोंनि राङाफारा थुरैबारि गामियाव गल्डेन जुबलि जागोन आब' 15, 16, 17 बोरो 17 सिम आब' नों फैगोन ना फैबा लाइभजों कन्टेक्ट खालाम आब' थांनो हाथ'नाय नंला आगै बिराद माने समानो थोआ आंनि थाखाय स्कुलबो दंना स्कुलावबो थांनांगौ जायो ओंखारनोनो सोलाबथ'वाखै डिबि राइडार उनाव थांसै ने उनाव लोगो हमनो हागोन दे OLD मिउजिक मा मैगं जानायमोन रा बाजै दालि ओमफ्राय दाउ फाजा नोंस्रालाय दानसोरां बसुमतारी आब' गुड नाइटलै रिसार्चल' सोना हरदो गुड नाइट दे आगै दे गुड नाइट सिबाय रिसार्च बिबाय थादोंमोन ओमफ्राय आं दा बोरै हरजागोन दा बड'जनि आरो कमेन्ट हर लोगोफोर बर'नि आंबो कमेन्टखौ नायना सापर्ट खालाम हरफिनगोन साबसक्राइब होननानैल' लिरनाङा नङाबा साबसक्राइबा खमायफिनो लोगोफोर आं खिन्थाखाबाय सापर्ट होलायलायदो बेफोरबायदि होबानो देन इउटुबा हमनो हायाना र' दै लोगोफोर 1 मिनिट गोजांहांबायहाय बोथोराबो थान्दा जाहांबाय पुर्न बड' आब'आ बबेनिमोनलाय आब' खोन्था हरनो हागोन नामा आङो उदालगुरिनिसो आगै उदालगुरिनि आङो नोंलाय बहानि आगै खिन्था हरबा मोजां जागौमोन जायगाफोरखौ दे सनाफोर जायफोरा गोदान माबा खालामबानो जाबाय साबसक्राइब खालामबानो जाबाय कमेन्टफोर हरनानै दोन लाइकफोर खालामना हो बयबो उन्दुनो ओंखारबाय ने दानसोरां उन्दुसै आं आब' गार्लफ्रेन्डबो गैया फन रायलायनो SMS गेलेनो ओंखायनो आं नोंजों टाइम पास खालामबाय दे उन्दुदो आगै दे गुड नाइट मानो गार्लफ्रेन्ड नांगौब्रा गार्लफ्रेन्डखौनो लायो नामा दिगदारसो जायो डिबि राइडार आब' आंनि चेनेला मास मोनब्रै जाबाय आब' ओमफ्राय बेसेबां साबसक्राइबार जाखो नोंनिया देलाय खिन्थालाय आंबो दिनैसो गोदान नुदों नोंनिखौ गोदान फैजेनदों आरो दिनैसो उन्दुदो सना दे उन्दुदो उन्दुनो ओंखारबाय नामा फिसालाया आं दिखियाजुलिनि आब' खाथिनिसो माथो बारा गोजान नङा उदालगुरिनि खाथिसो जायो दिखियाजुलिया ना कलेन्द्र बसुमतारी आब'आ माबाफोर जब मावो नामा जबबो होनजाथावाहाय बिदिनो स्कुलाव मावो आरो आङो 4th ग्रेडआवहाय प्राइभेटसो ना प्राइभेटआव हाबनानै थाला बायदों दसे ओरैनो न'आव थास्लायस्लाय होननानै कलेन्द्रआ बहानिमोन उन्दुनो ओंखारदोंना ओंखाराखै नोंसोर आं हले उन्दुनो ओंखारबाय
दसेनो उन्दु ओंखारो आं ओंखाम जाखांबानो। माथाय माबा ओंखाम जाखांबानो निसा नांनाय बायदि उन्दुनो ओंखारखायो। खोमसि नुदोंहाय। बेयाव गय दंमोनहाय अबाव थाखोथाय। गय जाबावनो लुबैदां। दे कमेन्टफोर हरदो अनलाइनफ्राव दंबा सोरबा। थांजोब्बाय नामा बयबो? जुवेल बसुमतारी जेबो नङा इउ आर लुकिं बिउटिफुल थेंक इउ। ओरैनोसो बिउटिफुल होनफ्लादोंदां नोङो ओमफ्राय आङो बिउटिफुलखौनो मोना बुथेथेसो। उदालगुरियाव फैफेराखै नामा जुवेल? जोंनि उदालगुरियावहाय। नोंथ' क'क्राझारनिसो ने? डिबि राइडार आब' साबसक्राइबार्सआ 765 जाबाय। माथो 1K जाथारसिगोन। नाजाथार दे नाजाथार। जाहां जाथारबाय। बारा नांलाथ' 1K थांथारसै माथो होनबा। भिडिअ सोबाय थाबानो जाबाय। आंनिया आंनिया 1K फुरा जानाया मास मोननैजोंनो जादों जानायालाय 1K आंनिया। बारा गोबाव सम नाङाखै आरो। डिबि राइडार आब'आ बेसांसिम डिग्रिया आब'? आं 10 पासल'। 10 पासल' आङो। ओंखायनो लाजियोसो आं खिन्थाना लानो। डिबि राइडार नों बिदिब्ला राङापारानिसो आरो ने? गोजाङाखै? जिया जोम। जि सियायखाबाय आं। सिरि जाजोबथारबाय माथो। गासिबो उन्दुजोबथारबाय नामा? कबिता दैमारिया फैफिनबाय ने? कबिता दैमारि आब' सना माथो दाबो दं? रायज्लायनायानो खोथाया जोबाखै ओंखायनो दाबो दंगासिनो दं आङो। जाखांबाय कबिता ओंखाम? मा ओंख्रि जाखो? उन्दुबायसो सानो आं नोंखौ। खामानि मावदोंमोन आं आब' सना। खामानिसो मावदोंमोन थारमाने ओंखामखौ जाथ'वाखै आरो ने? कबिता नोंनि गामिखौ खिन्थाना होबा मोजां जागौमोन। जायगाया मा जायगा? आब' बाबुआ उन्दुबाय नामा? बर' भइस आब' बाबुआ उन्दुबाय नामा? उन्दुबाय बियो ओमफ्राय उन्दुलांथ'वाखै आरो। MJK DB गेमिं हेल' आब' हाय आगै हाय। मा खबर? कबिता दैमारि दासो जानो नागिरबाय आब' सना। दे जादो दे जानानै ओमफ्राय दा आंखौ लोगो मोनफिननोबो हागौ हो। जाग्रोदो ओमफ्राय दा आंखौ लोगो हमफैफिनबानो जाबाय। कलेन्द्र बसुमतारी गुमैया मा मावो आब'? गुमैया बिदिनो मा होनगोन एनरेगानि फिसा फिसौ थिखा मोनलाबायबा मावलाबायोहाय।
मानोथो थगायलाबायनो होनदो जुवेल बसुमतारी प्लिज सापर्ट हार गाइस गासिबो सापर्ट खालामलायदो नैबे जुवेल बसुमतारीया सापर्ट बिदों सिबाय बिनिखौबो साबस्क्राइब खालामनानै ला जुवेल बसुमतारीनिखौ सापर्ट खालाम बयबो जाय दङ आरो कमेन्टफोर हरलायलायबानो जाबाय जुवेल बसुमतारी नोंबो साबस्क्राइब खालामना होफिनदो लोगोफोरखौ जयबीर बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब' दालि ओमफ्राय दाउ बयलार दालि दाउ बयलार नोंस्रालाय जयबीर मा खालामदोंमोन नोंलाय आब'आ ओंखाम जाला नामा आं ओंखाम जाखांखाबाय दहायनो माबायावनो जादों 7टा जाबायमोनदां 7टायावनो जादों आं दिनै थाब मोनदोंना दिनै आं थाब संदों ओंखायनो ओंखामखौ थाब जाबाय आरो मोनबानो जाखायो गुदुं गुदुं डिबि राइडार आब' औ आब' आं राङापारानि आब' नों ना मनिटाइज जाबाय ना आब' मनिटाइज जाहां जानानै दंथारो अननानै आंनो नोंसिनि सापर्ट नांगौ जादों माने आंनि भिडिअफोरखौ फुरा नायनानै थाब मनिटाइज खालामना होदो सनाफोर दे होमबासो मनिटाइज जासिगोन आंनिया कबिता दैमारि आं चिरांनि आब' बिजनि बर' बाजारनि चिरांनिसो आरो ने बिजनिनि दे दिनैसो सोंहरलायनाय जाबाय जयबीर बसुमतारी इउटुबावनो गान नायदों आं एसे दे नायनानै ला मोजां फिल्म I love उदालगुरि दे उदालगुरिया मोजांखा माथो उदालगुरियाव फैफेराखै नामा जुवेल आदा थाबथा नुदों नामा नोंसोरो लोगोफोर आंनि माबा भिडिअफोरखौ एसे थाबथा नुदों नामा कलेन्द्र बसुमतारी आब'नि रावखौ जोंनि चिरांनि बायदि खोनाथारो आंनिजों एखे राव दंथारो नामा बोरैबा बब्राब्रा गाज्रिथारनाय आंनि रावा बोरैबा फरायनायसो खामानि गैया ने रावानो बोरैबाथार All Bodo update. Hello all Bodo hello. All Bodo agै मा खबर all Bodo. Thank you. Join जाफैनायनि थाखाय लाइभआव गोदान जायफोरा गोदान दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो सापर्ट खालामनाय लोगोफोर अननानै प्लिज बर' भइस मिउजिकनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो जुवेल बसुमतारी really you are looking so beautiful thank you so much thank you जुवेल बसुमतारी चिरांनि आं I love उदालगुरि चिरां आं क'क्राझारनिसो सानबाय थायोमोन नोंखौ हले आंनो बे चार्जारखौ आं होग्रोसै आंना बेटारि गैला ल' देखायबाय आं चार्ज थुना लानो दे लोगोफोर र' चार्ज थुना लानो आं बेटारिल' होबाय जि गोबाव रायलायबायना आङो नोंसोरजों आं चार्ज थुना लाबाय दायो
क्या मोहब्बत है क्या नजारा है अल बर' मोजां आब' दे थिगानो दे नोंनालाय आंनाबो थिगानो मोजाङानो आनजलि ब्रह्म मा ओंख्रि बाजै ओंख्रिया माबासोमोन दालि ओमफ्राय माबा दाउ बयलार एवनायसोमोन नोंस्रालाय मा ओंख्रि आनजलि जाखांबाय नामा रुनजु बसुमतारी नै आंहा फैलायबाय ओंखाम जाखांबाय नामा रुनजु दहाय बिजिथ'मोन ने दाबो दङ नै आंहा दहायनिफ्रायनो रायलायबाय बयजोंबो ओमफ्राय गारमा थरायलायथारबाय एसे बर' भइस मिउजिक जुवेल आदा प्लिज सापर्ट खालामनाय आंबो खालामबाय दे जुवेल आदा थांबाय नामा सापर्ट बिदों बिथां बर' भइस मिउजिकआ नोंनिफ्राय रुनजु बसुमतारी उन्दुबायसो आं दहायनो जाखांना फ्रेन्ड उन्दुनानै माने सिरि मोनफिनदोंमोन नामा रुनजु लोगो मुगासे मोनखांलायबायमोन नामा रुनजुआलाय दाना थाबखौनो टाइम जालाहाय ने गोजां बोथोर जानायखाय मा थिसियायनो हायो आंलाय आयु जि सायबाय उन्दुजोब्बायदां ना बयबो गैया आंहाथ' उन्दुनो ओंखारबायमोन होनबाबो र' दसे रायलायबावनोसै ने नोंसोरजों टाइम पासनो गोबावद्राय उन्दुबाबो मोदोम साजोबहाय आंहा बुरि बायदिनो ओंखायनो थाब उन्दुआ आङो जयबिर बसुमतारी गासिबो इउटुबार गोजाथारसै मालाय नोंहालाय इउटुबार जाजोब्बाय नामा आनजलि ब्रह्म जोंना लाव आलु फ्रायसो गोथावानो मोजांसो मिरामिस बिस्थिबारखाय मिरामिस जादों नामा आनजलि नोंस्रा रुनजु बसुमतारी बिदिनो फेसबुकआवसो भिडिअ नायदोंमोन आं दासो उन्दुथारनोसै आं दे मोजां सिमां नुथों रुनजु मोजां सिमां नुथारथों थाखा थफ्ला मोननाय सिमां नुथों दे कमेन्टफोर हरदो थाब नायलाबायनोसै जयबिर बसुमतारी आंहा आबादारि जानोसैहाय उफाय नाय दे आबादारियाबो जानांगौथ' बयहाबो गासिबोथ' साख्रि मोनजोबाना नङा होमबा आबादारियाबोथ' मोजांसोना मैगं थाइगं गायनानै खामायनो हायो थाखा खामायनो हायो थाखा आरजिनो हायो नङा होमबा आबादारिजोंबो गुड नाइट माय फ्रेन्ड थेंक इउ फ्रेन्ड मोजां सिमां नुमारथों गुड नाइट लोगो दे वेलकाम मोजां सिमां नुथोंसै दा बड'जनि आनजलियाबो प्लिज सापर्ट आनजलि दंना गैया आनजलिया थांफिनबायसो दां नुदोंना नुवाखै बेबा नोंनि कमेन्टखौबा जुवेल बसुमतारी थांबाय सिगां माया थांखो जेनेबा
हरिस केके आंहा दासो फैदोंलै लोगो थेंक इउ हरिस थेंक इउ लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ साबस्क्राइब खालामनानै ला साबस्क्राइब गैयाबा अल बर' आपडेट ओंखाम जाबाय नामा ओंखामखौ आं दहाय 7टायावनो जादों ओमफ्राय 7टायाव जानानै लाइभ फैबाय आरो दहायनो जादों आङो ओंखामखौ माथो होनबाबो थाया आनजलि ब्रह्म बहानि मोनलाय नोङो खिन्थानानै लाबा मोजां मोनगौमोन आङो मिथिनो लुबैदों थारमाने आनजलि बहानि बिराद गोजोननाय मोनबायहां नोंसोरजों रायज्लायनो मोननानै गोसोखौ फिसा फिसौ टेनसनफोर थाबाबो बावगुलायो जितु ब्रह्म हेल' गुड इभिनिं हेल' हेल' गुड इभिनिं गुड नाइट कलेन्द्र बसुमतारी बाबुआ बेसे बोसोर जाखो आब' बाबुआ 7 इयार्स जाबाय दायो ओमफ्राय क्लास 4 मोनबाय 8 इयार्स 8 रानिं जागासिनो आरो दायो जितु ब्रह्म मा ओंख्रि जाखो ओमफ्राय माबासो दालि ओमफ्राय दाउ फ्राय मा बियो हेरेलस्टन सांमा हाय फ्रेन्ड गुड नाइट हेल' फ्रेन्ड गुड नाइट थेंक इउ लाइभआव जइन जानायनि थाखाय एसआर एन्टारटेनमेन्ट नाइस शेयारिं थेंक इउ उन्दुनोसै नामा लोगोफोर जितु ब्रह्म नोंनि बोरायखौ देखायलाय एसे नायनो बोराया नुजाथ'नाय नङा नुजानो लाजिहाय बियो बोराया नुजायानो मालाबा नुगोन दे मालाबा देखायगोन आं एमबि हेल' हाय एमबि क्या मोहब्बत है क्या नजारा है जितु नायनो लुगैदोंमोन आं नोंगुमैया नायजायानो लाजियोहाय बियो नुजानो लाजिनो मोखां देखायनो लाजियो बियो नुजाया ओंखायनो लेंखायाबो आङो हिनजाव बायदि लाजियो बियो बिदिनो सहेन ब्रह्म हाय आब' हेल' सहेन मा खबर जितु ब्रह्म बाबु नामा नाम मुसुखा औवारि जोंहानि बाबुनि नामा मुसुखा औवारि उन्दुलांबाय सिरिनो जेबो डिस्टार्ब होआ आंना फिसालिया जोबोर मोजां आंखौ डिस्टार्ब होलाबाया आरो जेरावबो जेनेबा बेलेगफोरबा बिदिनो लाइभ फैबाबो दुस्थ' खालामगौमोन ओमफ्राय होबाय थांजोब्बाय नै आंना नेटानो प्रब्लेममोन लोगोफोर बयबो थांजोब्बाय नामा उन्दुनो ओंखारजोब्बाय
कलेन्द्र बसुमतारी चिराङाव फैफेराखैमोन नामा आब'? आं चिराङाव थांनाय जाथ'वाखै, थांफेराखै आङो, खोनायोल'। थांनो मोनाहाय खामानिनि थाखायनो जेरावबो सोलाबा। दासो र' दासो इउटुबार जानायनि एसे बेरायग्रा जादों आंबा। नैबे इउटुबार जानायनिफ्रायसो एसे बेरायदों आङो। इउटुब चेनेल खुलिनायनिफ्रायसो। उन्दुनो ओंखाराखै लोगोफोर? बाय बाय, गुड नाइट। गासिबनिसिमबो बयनिसिमबो गुड नाइट लोगोफोर। आं दोनथ'नाय जासिगोन, बाय बाय। अल बर' आब'आ बहानिमोन? आं उदालगुरिनि अल बर'। साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो। नोंलाय बहानिमोन? बिदिबा आं उन्दुनोसै दै लोगोफोर। बाय बाय, गुड नाइट। दोनथ'नाय जासिगोन आरो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। मालाबा लाइभआव बिदिनो जइन जाफैबानो जाबाय। जयबिर बसुमतारी, थेंक इउ। कमेन्ट हरनायनि थाखाय थेंक इउ। कलेन्द्र बसुमतारी, दानो उन्दुनो नाङा आब'। मालाय गासिबो उन्दुजोब्बायबा कमेन्टखौनो हरासै रावबो, ओंखायनो आंबो उन्दुनोसै नामा सानदों आरो। नोंसोर गासिबो कमेन्ट हरलायलायजोब्बासो आंबो दसे रायज्लायबावनो हागौमोन नङाबालाय। नेटआबो प्रब्लेम जाबाय थायोना। Okay, bye, good night.